हेल' नोंथांमोन आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनै इउटुबनि सोमोन्दैहाय माने इउटुबाव मोनसे गोदान आपडेट फैदों हो नोंथांमोन दा बिनि सोमोन्दैनो आं नोंथांमोननो सुंद'यै फोरमायलांनो सानदों दा बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायना होबानो जाबाय दा माने गोबां आपडेट्सफोर फैबाय थायो नङा होमबा इउटुबाव दा दिनै मोनसे गोदान आपडेट फैदों दा आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों दा जों गोबां माने गावनि भिडिअ बा सोरनिबा भिडिअसफोरखौ जोङो शेयार खालामो नङा होमबा लिंकनि थ्रुयै दा मोनसे गोदान आपडेटआनो जाहैबाय QR क'डनि गेजेरजों जोङो नोंनि इउटुब चेनेलखौ शेयार खालामनो हायो बा प्रमट खालामनो हायो जेरैहाय QR क'ड स्केन खालामो नङा होमबा जोङो गुगोल पे फन पे बेफोरबायदि जोङो अनलाइन बा UPI पेमेन्ट पे खालामनो थाखाय थिग बिदिनो मोनसे इउटुबावबो नोंनि चेनेलनि लिंकखौ शेयार खालामा हुसियानो मोनसे QR क'ड शेयार खालामनानै जोङो जोंनि भिडिअखौ माने प्रमट खालामनो हायो बा गुबुन सासेनो शेयार खालामनो हायो दा बै सेकेन्ड पार्सना माने QR क'ड स्केन खालामबानो नोंथांनि चेनेलाव डाइरेक्ट फैगोन बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनो हागोन आरोखि जोबोद मोजां दा आङो बेखौ दिन्थिनो थाखाय सिगां इउटुबाव क्लिक खालामसै आंनि चेनेलाव थांसै दानिया जोङो चेनेलाव थांनानै लिंक शेयार खालामनांगोन नङा होमबा दा नैबे इउआव थुनसै आं गाहायाव दा सिगाङाव जोङो लिंक शेयार खालामोमोन ना बेनिफ्राय दा आङो आंनि चेनेलाव फैबाय हिसाबै नैबे आंनि चेनेलनि मुङाव क्लिक खालामसै फट'टप इउआव दा बिनिफ्राय शेयारिं खालामनो थाखाय जों गोजौआवहाय 3 डट थायो नङा होमबा ओरैहाय 3 डटआव क्लिक खालामोबा जोङो शेयारनि अपसन मोनो नोंथांमोन नङा होमबा बेनिफ्राय शेयार सेटिं वाच अन टिभि बेफोरबायदि बायदिसिना दं दा जोङो शेयार खालामनो थाखाय शेयाराव क्लिक खालामनांगोन नङा होमबा शेयाराव क्लिक खालामोबा नायदो बाहाय गोबां अपसन मोनगोन कपि लिंक कुइक शेयार QR क'ड दा QR क'ड फैबाय जोबोद मोजां नोंथांमोन माने नोंथाङा बेखौ प्रिन्ट खालामनानैबो बबेबा जायगायाव होनानैबो लानो हागोन नङा होमबा नोंहा शपफोर दंबा गलाफोर दङबा बा सोरबा सासेनो नों बे QR क'डखौ शेयार खालामहरनो हागोन दा जोबोद मोजां आरो नोंथाङा जुदि बे QR क'ड शेयार खालामनाय अपसनखौ मोनथ'वाखैबा नोंथांमोनहा मोनगोन लासैनो आपडेट फैगोन नोंथांनावबो दा आंनाव मोनबाय दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनाय जादों दा सिम्पलि नैबे QR क'डआव क्लिक खालामदो नोंथांमोन QR क'डआव क्लिक खालामबा बेबायदि फैगोन नै दानिया नायदो बड'टुब इउ हेन्डेला जाहैबाय @बड'टुब इउ आंना हा नोंथांमोन दानिया गाहायाव नुनो मोनगोन सेभ टु केमेरा रल नङा होमबा दा आं बे भिडिअखौ बाहेरायाव फैदों एसे नयसबो फैनो हागौ दा आं बे भिडिअखौ बाहेरायाव बानायनाय जादों नयसबो फैनो हागौ नोंथांमोन दा नैबेहाय QR क'डनि गेजेराव आंनि चेनेलनि लग'खौ नुबाय नङा होमबा प्रफाइल फट'खौ ओमफ्राय गाहायाव सेभ टु केमेरा रल दा नोंथाङा बेखौ सेभ खालामनानै शेयार खालामनो हाबाय दा नैबे सिम्पलि सेभ टु केमेरा रलाव क्लिक खालामदो अब्ला सेभ जाबाय हा सेभ जाबाय नोंथांनि बे QR क'डआ दानिया बेखौ गुबुन सासेनो शेयार खालामनो हायो दा आङो बेखौ बेक खालामनानै सिम्पलि आं बै जे आं QR क'ड डाउनलड खालामदों नङा सेभ खालामदों अब्ला आं बेहाय थांनोसै डाइरेक्टलि दानिया नैबेहाय दङ नै आं बेखौ दानिया QR क'डआ नैबे पिक्सार बेकआप अफ बाहाय आंना दङ बे आं दहायनो सेभ खालामनानै लाखादोंमोन दा मोननै दं नैबे नै फैबाय BTY आंनि प्रफाइला BTY लिरनाय नङा होमबा दा बेखौहाय माब्रैहाय स्केन खालामगोन नङा होमबा दा नोंथाङा बेखौ गुबुन सासेनो डाइरेक्टलि शेयार खालामहरनो हाबाय दा आङो बेखौ स्केन खालामनायनानै दिन्थिनोसै दा आंनि चेनेलाव लांगोन ना लाङा आं फुरा रिफ्रेस खालामजोबनोसै हा दानिया आङो ओरै गाहायाव बोख्लायनानै आङो मोनसे स्केन अपसनाव थांसै हा नोंथांमोन दानिया नैबे QR क'ड टेप टु स्केन बाहाय क्लिक खालामबाय आङो दानिया नायनायसै नैबे मा होनो स्केन फ्रम फट'सआव क्लिक खालामदो बेनिफ्राय नै बाहाय फैबाय नङा होमबा दानिया आं बेखौ बे QR क'डआव क्लिक खालामसै क्लिक खालामबाय दानिया अपेन उइथ इउटुब बिदि लिरनाय फैगोन दा अपेनाव क्लिक खालामबानो सिम्पलि नोंथांनि चेनेलाव लांबाय नायदो जोबोद मोजां इजि जाथारबाय नङा होमबा नोंथांमोन दा बेफोरबायदि नोंथाङा नोंनि चेनेलखौ ग्र' खालामनो हागोन आरोखि दा QR क'डनि थ्रुयैहाय आरामसे जोङो शेयार खालामनो हाबाय जोबोद मोजां बेनिफ्राय नोंथांमोनहा जुदि दासिमबो बे QR क'ड शेयार खालामनाय अपसनखौ मोनाखैबा नोंथांमोनहा मोनगोन नोंथाङा जेबो खालामनाङा बे गावनो गाव नेक्स्ट आपडेटआव फैगोन नोंथांनाव आपडेटनि गेजेरजों बियो फैगोन बयबो मोनगोन आरोखि बे अपसनखौ दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोन गोजोन्थों थेंक इउ